खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीव बसुमतारी आरो बे समाव BTC हाग्रा बिफाननि मोनसे गोख्रों एक्सन नंगौ माखासे सुबुंफ्रा आयेननि बेरेखायै BTC नि सम्पद हाग्रा बिफान एबा हाग्रा ओनसोलफोरखौ सिमफायनानै सिलिंखार खालामनायनि सायाव गोख्रों एक्सन लादों BTC हाग्रा बिफाननिफ्राय BTC हाग्रा बिफाननि मोनसे गोख्रों एक्सन दाउखाबाहा देवस्रि आरो रायपुर हाग्रा ओनसोलखौ आयेननि बेरेखायै दानस्रांग्रा दुथांफोरखौ BTC हाग्रा बिफाना गोबां हमनानै लांदों आरो बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जादों जेराव थांनाय गोलाव समनिफ्रायनो BTC हाग्रा बिफाननि सायाव गोबां रायजो राजाफोरा नोजोर होबाय थादोंमोन आरो गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा जा BTC नि सम्पद हाग्रा फोजोबस्रांनाय बेनि सायावबो गोबां दान्थे बिदान्थेया सोलिबाय थादोंमोन आरो बेबायदि नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नुना मोन्दों दि गोबां बेफोरबायदि रोजा रोजा सुबुंफोरा आयेननि बेरेखायै BTC नि सम्पद हाग्रा ओनसोलफोरखौ दानस्रांनानै सिलिंखार खालामनायनि सायाव BTC हाग्रा बिफाननिफ्राय गोख्रों एक्सन लादों आरो हमदों आरो गारियाव सोदों माखासे बेफोरबायदि हाग्रा दानस्रांनानै न' बां लुहैनानै थानायखौ सिमफायनानै बे समाव हाग्रानि संरैखाथिनि खामानि मावदों BTC हाग्रा बिफाननिफ्राय बेबायदि नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नुना मोन्दों गोबां सुबुंफोरखौ गोबां आयेननि बेरेखायै हाग्रा दानस्रांनाय सुबुंफोरखौ हाग्रा बिफाननि फरेस्टारफोरा बे समाव गारियाव सोनानै बेनि सायाव आयेन बायदियै राहा लानायनि खामानि मावनाय नुनो मोननाय जादों लोगोसे बे समाव गुलि गावनो गोनां जादों हाग्रा बिफाननिफ्राय ब्लेंक फायार खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों गोबां रोजा रोजा फरेस्टारफोरा फरेस्ट गार्डफोरा बे समाव थांनानै हाग्रा रैखाथिनि खामानि मावदों आरो ब्लेंक फायार खालामनो गोनां जादों बेफोरबायदि आखायाव गोबां माने बेफोरबायदि राहा लानानै खामानि मावनो गोनां जादों हाग्रा बिफानखौ रैखाथि होनो नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नायलांदों जे BTC हाग्रा बिफाना माबोरै गोख्रों एक्सन लादों जेराव गोलाव समनिफ्रायनो बेफोरबायदि चिरां जिल्लानि क'क्राझार जिल्लानि बे हाग्रा बिफानखौ BTC नि जा सम्पद बेखौ सिलिंखार खालामदोंमोन आरो बेबायदि ब्लेंक फायार खालामनानै गावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों एक्सक्लुसिभ भिजुअलखौ नोंथांमोना नायलांदों